हेलौ गाइस जोङो सापागुरियाव दंफैयो दा जों सापागुरि एरियाखौ देखायगोन जोङो आमटेका थांगोन जों माने एसे बैथिं थांग्रोगोन आरोना सापागुरिनि ओरै सोनाबहा जों दा सापागुरिनि सोनाबहा थांबाय जोङो सापागुरिसिम फैफिनबाय मानो होनोब्ला जों एसे फिसा खामानियाव थांदोंमोन सापागुरिनि सोनाबहा जोङो दा सापागुरिथिं फैफिनबाय दा जोङो सापागुरिनि सारियालिखौबो देखायगोन नायलांबाय थादो लोगोफोर बै बिल्डिं नुहैनाया जाहैबाय सापागुरिनि हिमालया हटेल दा जोङो सापागुरि सारियालि मोनफैबाय जों दा सारियालि मोनबाय मासकान जों दा गारि बारस'नोसै जों दा गारिखौ लामाखौ बारस'नोसै जों दा लामाखौ बारस'बाय जों दा बबेयाव थांगोन मिथिगौना लोगोफोर जों दा आमटेका रुट जों आमटेका थांगोन फुरा जों आमटेका रुटजों गाबाय ini sama Sapaguri Bazar. सापागुरिजों थांनाय लामाया जोबोद गाज्रि दासिमबो बानायाखै बेखौ सापागुरिनिफ्राय आमटेका थांनाय लामाया जोबोद गाज्रि
दा रौमारि दिपु मोनबाय रौमारि पेट्रल पाम्प लामाया जोबोद गाज्रि रौमारि बाजार बियो रौमारि मन्दिर लामाया जोबोद गाज्रि बेहाय बे जाबाय रौमारि थाना दा आवगायगासिनो दङ हाग्रामा ब्रिज मोनसिगोन बावला दा जोङो सापागुरि मोनसिगोन सापागुरि लाइन सरि जोङो हाग्रामा ब्रिज मोनसिगोन माने जोङो हाग्रामा ब्रिजसिम दावबायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन हाग्रामा ब्रिजखौ जायफोरा नुफेराखै माने बेफोरो नायनो हागोन हाग्रामा ब्रिजखौ मुंदांखा हाग्रामा ब्रिज चिरां डिस्ट्रिक्टनि दैजिं फेस्टिभेल जायो बेहाय
भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ लोगोफोर नायनो बानो नाङा चलो जोंहा हाग्रामा ब्रिज मोनबाय नै नोंथांमोन हाग्रामा ब्रिजखौ नायनानै लादो हाग्रामा ब्रिज दाना जों हाग्रामा ब्रिज बारखांबाय आमटेका थांसिगोन दे जोङो दा आमटेका थांगासिनो दङ आमटेका लाइनजों थांगासिनो जोङो लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नो नागिरदों मानो होनोबा गोलाव जायोबा नोंथांमोनाबो नायनो उसुबिदा मोनो मानो होनोबा आं नायनो बायो आं भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबथ'नाय जाबाय थेंक इउ माय अल फ्रेन्ड एन्ड माय सिस्टार एन्ड माय ब्रादार थेंक इउ